महलनि बुद्धिजीबिफ्रा आंखौ सोंबाय थाबाय आरो नोंथांमोनाबो फैनानै दिनै सोंबाय थाबाय आं बेखिनिसिम बुंबाय आरो बिनिफ्राय बांसिन आरो गेसाव गोफोनफोर दङ आं बेखौ बुंनाय नङा স্পষ্ট যে আমি দুটা পাৰ্টি ভোট হ'ব পাৰিলেতো আমাৰ কাৰণে বিৰাট ভাল হ'ব মই পুৰা পজিটিভ এই লাইনত আমি এক ভোট হোৱা মানে আৰু ইয়াত বিটিচিত আৰু কোন পলিটিক্স থাকিব ৰিজনেল BPF আৰু UPPL চৰকাৰ বনাব ইয়াত বেলেগ দলে ফাটা নাপায় কি বিজেপি কি কংগ্ৰেছ চবেই নাপাব এইবিলাক এইফালে আপাৰ আসামৰে আমাৰ ইয়াত নহয় रायजो राजा नोंथांमोन आरोबाव भिडिअ मोनसे लाबोफिनबाय जे हाग्रामाया बुंदोंमोन गोरोबनाय सायाव राजि दङ दिनै हाग्रामाया माबायदि बुंनानै रायजोफोरनि गेजेराव फोरमायनानै होदोंमोन मिडियायाव फिन बेनिनो आरोबाव उल्थायै बिनि फिननायखौ दिनै खेंफोरथाय होबावदों खाम्फा बरगयारि बिथाङा थ' माखासे बाथ्रा बुंदों हाग्रामानि सायाव नोंथांमोना नायलांदो आरो ना भिडिअखौ माबायदि बाथ्रा बुंदों दिनै हाग्रामाया बेसे सैथो बाथ्रा बुंदों ना खाम्फाया बेसे सैथो बाथ्रा बुंदों नोंथांमोना नायलांदो बिथांमोननि बाथ्रायावनो नोंथांमोना हमनो हाखागोन ना सोर बेसेबां मोजां बाथ्रा बुंदों सोर माबायदि बाथ्रा बुंदों थ' भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो सिगाङावनो नोंथांमोना हाग्रामा सारा मा बुंदों आं दिन्थिनानै होनि बिनि उनाव खाम्फा सारा मा बुंदों नोंथांमोना नायलांदो आरो ना भिडिअ दिनै बुंनांगौ बायदि मोनदों खारन हाग्रामा महिलारिया मैयाल' बुङाखै बेनि आगोलावबो खनब्रै खनबा बिभिन्न जायगायाव बिभिन्न खोथा बुंदों बियो आरो रायजो राजाफोरखौ थगायनानै दोनदों आं खावलायगोन हाग्रामा महिलारि बिथांखौ जे एबसु प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो खाम्फा बरगयारि आंनाव फैदों बाखिखौ मानो बुङा मानो दोनखोमादों बे नोंथांखौ लोगो हमनायाव खालि खाम्फा बरगयारि आरो दिपेन बर' थाङाखै दासिमबो BPFनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै दं आरो BPFनि सासे मस्ट सेनियर माने नेता रबिराम नार्जारि MLA बिथाङाबो दंमोन मा खारननि थाखाय हाग्रामा महिलारिया रायजो राजानि नलेजनिफ्राय रबिराम नार्जारिबो दंमोन बेखौ मानो दोनखोमादों मा बुंनो नागिरदों दा रहस्य बाहायनो थानानै दं बिथाङा जे ज' जानायखौ नाम मात्रआवसो लुबैयो रायजो राजाफोरनिफ्राय दाय बारग'नो थाखायल' बुङो खिन्थु सिङाव बे जे ज' जानायखौ लुबैया बियो प्रमान जागासिनो दङ आरो जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ थगायनानै दोननो हागौ हाग्रामाया बर' जाथिया इसेबां जाम्बा जाम्बि नंला बर' जाथियाव लेखा गोरोंफोरबो बुजिनो हानाय व्यक्तिफोरबो दंसै बिथांमोनखौ हाग्रामा महिलारिया दोनखोमानानै दोननो हानाय नङा बेखायनो आं बुंदों जे मोनसे समावहाय आन्दलन खालामनानै दाजानाय बे BTC थैजों अरजों दाजानाय बे BTC आरो BTRआव बर' जाथिया गावस्रा गावसि थानो नाङा राजनैतिक भाबै सामाजिक भाबै आरो हायोबा धर्मीय भाबैबो ज' जानांगौ होननानै जों बर' हारिया लुबैदों गोलाव सम राजनिति खालामबोनायनि उनावहाय गावस्रा गावसिखौसो जोङो बांसिन नुबोदों बेनिखायनो सम सम जोंनि जातीय संगठनफोर एखनबा बर' साहित्य सभाफोर एखनबा जोंनि आइजोफोरनि संगठनफोर एखनब्ला जोंनि फरायसाफोरनि संगठनफ्रा बुंबोयो जे राजनैतिक भाबै जोङो खौसे जानांगौ ओंखायनो गावस्रा गावसिखौ फोजोबनो थाखाय रायलायलायनांगौ आरो बेबायदियैनो दिपेन बर' बिथाङा बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बावैसो उनाव आगोल बियो ज' जानायनि खोथाखौ बुंदोंमोन आरो बे हिसाबै BPFनि सोद्रोमा जानानै रायज्लायनायखौ बाहागो लादोंमोन आंनि नेतृत्वआव रबिराम नार्जारि रिहन दैमारि आरो इमानुएल मुसाहारि आरो जोंहा आगोलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि BTCनि रबिनसन मुसाहारि बिथांमोनहा बुंबाय जे सार नोंनि लिडिंआवनो बे रायलायनायखौ आगोलनाय जाथोंसै आं बुंबाय थिगैनो दं गतिके बे रोखोमै रायलायनाय जादोंमोन नोंथांमोना हयथ' मिथिगौ रायजो राजा BTC बासिया बयबो मिथिगौ जे सानसेखालि सिलिगुरियावनो प्रथम रायलायदों बे रायलायनायनि अखानायैनो जोंहा कास्टम बसुमतारी आरो प्रहलाद बसुमतारी मोनहा बे रायलायनाया जेबो नङा BJPनि अक्सिजेन जोबनायखाय दा BPFनि अक्सिजेन लानानै थांनानै थानो थाखायसो UPPLआ बे रायलायनायखौ खालामदों होननानै बुंजेनदों आरो बेखौ लानानै BPFनि गेजेराव गोबां दावराव दावसि जादों सेबलायनाय जादों नागिरलायनाय जादों जे खोथाया बोरै ओंखारखो
थाङै थुङै बेबो ओंखारहैबाय प्रहलाद बसुमतारी कास्टम बसुमतारी मोनहा बुंनानै लाबाय जे हाग्रामा महिलारिया जोंखौ लेंहरनानै बुंनो थिनबाय थानायखाय जों बे खोथाखौ बुंनांगोन रायजो राजाफ्रा कनफिउस जानानै थायो ओंखायनो हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरखौ दोनखोमानानै खोथा बुंनायखाय आं बे सिंनि बिपिएफनि खोथाखौ आं दिनै प्रथमबारनि थाखाय बुंबाय जदिअबा आं बुंनायाव दा सेनियर जाहा बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा उसुबिदा मोनगोन आं बुंनायखौ बेफोरखौ बुंनो नाङामोन होननानै साननो हागौ नाथाय रायजो राजाफोरखौ बेसे गोबाव दोनखोमानानै दोननो ओंखायनो आं दिनै बे खोथाखौ बुंबाय बेनि उनावहाय सावरायनाया खेबथाम जाबायमोन गुवाहाटियाव रायलायदों आरो धालिगावआव रायलायदों आरो जेब्लानो रायलायदों ओरैहाय बिपिएफ साइडनिफ्राय खोथा बाथ्राफोरखौ दस्रा बुंबाय थादों बेखौ बयबो मिथिगौ नोंथांमोननि मबाइलाव बांसिन दं बियो आरो बेफोरखौ हगारना होब्ला आं बुंनायनि उनावहाय नोंथांमोना जुदि हगारना होयोब्ला रायजो राजाफ्रा साबसिन बुजिनो हासिगोन आं खावलायो नोंथांमोनखौ बे खामानिखौ नोंथांमोना माव जेन' रायजो राजाफ्रा आन्दोआव थानो नाङा प्रयजन दंसै दिनै गाइखेरखौ गाइखेर नुनांगोन दैखौ दै नुनांगोन गाइखेरजों दैजों लगायनानै नों जुदि दै होनना बुङो गाइखेर होनना बुङो बे थगायनाय जागोन बे मिसा जागोन ज' जानायनि बेलायाव इउपिपिएलनिफ्राय जेबो समस्या गैया बेखौ जोङो प्रथमनिफ्राय मिन्थिदों बेखौ आं मिन्थिगौ रबिरामबो मिन्थिगौ बेखौ रिहनबो मिन्थिगौ बेखौ इमानुएलबो मिन्थिगौ बेखौ जोंहा रबिनसन मुसाहारि जायफ्राबो रायलायनायाव बाहागो लादों बयबो मिथिजोबगौ जोङो दा समस्याया जाहैदों बिपिएफनिफ्राय जाहा हाग्रामा महिलारिनिफ्राय गावनि सार्थ'आ जुदि पुरन जाया एक नाम्बार कन्डिसनाव जुदि बेयो एग्रि जालायलाया अब्ला बियो रायलायनायथिंनो थांहोखाया रावखौबो बेसो जादों आरो जायनि थाखाय आंखौ दखाराव हमनानै बिपिएफ दोल नागारनांनाय अबस्थासिम आंखौ लाबोदों बेफोर खोथा बाथ्राफोरखौ हंग्ला हंग्लि आं रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो लुबैयाखैमोन खिन्थु बे मैया बुंनाय खोथा बाथ्राफोरखौ लानानै जेब्ला समग्र बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा आरो बिभिन्न महलनि बुद्धिजिबिफ्रा आंखौ सोंबाय थाबाय आरो नोंथांमोनाबो फैनानै दिनै सोंबाय थाबाय आं बेखिनिसिम बुंबाय आरो बिनिफ्राय बांसिन आरो गेसाव गोफोनफोर दङ आं बेखौ बुंनाय नङा दा आंनाव फैनायाव जोङो बुंदोंमोन मोनसे समाव रायलायनायाव जे एबसु प्रेसिडेन्टआ जिहेतु मेडिएटर जाबाय मेडिएटरब्ला अफिसियेलि प्रमद बर'खौबो नोङो लोगो हमनांगौ आरो हाग्रामा महिलारिखौबो लोगो हमनानै बोरै लांनो नागिरदों बेखौ मोजाङै सावरायलायनांगौ जोङो बेखौनो बुंदोंमोन जे बिपिएफआ कंग्रेसजोंबो एजिपिजोंबो एलायन्स खालामबोदों माने एलायन्स खालामनायाव प्रब्लेम गैया आरो इउपिपिएलआबो दा बिजेपिजों एलायन्स खालामदों माने एलायन्स खालामनायाव प्रब्लेम गैया ओंखायनो बिपिएफ आरो बिपिएफआ माब्लाबाबो इउपिपिएल जानाय नङा इउपिपिएलआबो माब्लाबाबो बिपिएफ जानाय नङा ओंखायनो जों मोननैजों ज' जानानै एलायन्सआव जुदि भट गेलेयो अब्ला बेवहाय खुनु दस्रा पार्टिया गसंथानो हाया बेखौनो जों खालामनांगौ बेमोन दा बेवहायनो माखासे खोथा बाथ्रा ओंखारलायदों मैया जि सोंनाय सिबा सोर जागोन होननानै बिनि एन्सारखौ नोंथांमोनहा मा नुदों बिटिसिब्ला आं जागोन आरो माने बिटिआरब्ला प्रमद जागोन बाहाय माबा मिनिं दं नामा मा फोरमायनाय जादों माने ओंखायनो बिटिसिआनो जागोन गावनो जानांगौ बे खोथाथिं लांनो नागिरदों